हाय लोगोफोर दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङावहाय नुजाफैबाय आरोना लोगोफोर आङो दिनैहाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनै आंनि फिसाजो उन्दैनि फार्स्ट माने स्कुलाव थांनायनि माने भिडिअ जाहैगोन आरो दिनैनिया माने दिनैनिफ्राय आङो माने माइना उन्दैखौ स्कुलावहा लांनाय दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नार्सारि आरोना नार्सारियाव एडमिसन होबाय आङो उन्दै फिसाजोखौ ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ बे माइनानि स्कुलाव थांनायखौनो माने मेम'रि हिसाबै दोननानै भिडिअ खालामबाय आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो होननानै आङो भिडिअ खालामनानै होनाय जाबाय ओमफ्राय आसा खालामो बयबो आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दायो वामिका बर'आ नै रेडि जाबाय स्कुलाव थांनो थाखाय बिराद गोबावनि उनावहाय दिनैसो बिब'दो स्कुलाव थांनो मोनगोन नालाय ओमफ्राय बिराद खुसिखा आरोना बिब'दोनै खारलांबाय गेटसिम माने ओमफ्राय आं दायो सानैखौबो माने आङो स्कुटिजोंनो लांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माने सानैखौबो लांबाय थानांसिगोन आरोना दिनैनिफ्राय दिनै माइना उन्दैनिया फार्स्ट डे आरोना स्कुलाव थांनाया बेनिखायनो आङो मेम'रि थाथोंसै होननानै भिडिअ खालामबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ दिनै आङो स्टार्ट खालामबाय नै थांबाय थानोसै आरोना जोंनिफ्रायथ' आंनि न'निफ्रायथ' थेलामाराया गोजानखा नालाय बयबो मिन्थिखायो नङा होमबा ओमफ्राय दायो थांबाय थानोसै दे लोगोफोर बयबो नायलांफाबाय थादो ओमफ्राय दिनैहाय बिफाखौ लाबोफायाखै आरोना माने साथामदोंनो जोङो बिराद माने इन्जय खालामै दिनै फार्स्ट डे नालाय नन उन्दैनिया बेनिखायनो जोङो एसे एडभान्स माने थांदों आरोना दिनै माने एसे माने हाखु दाखुबा दिगदार जायो नालाय बेनिखायनो एसे माने सिगाङावनो थांबाय थादों आरोना लासै ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो डाइरेक्ट फैनानै माने प्रेयार खालामनाय समखौबो एसे भिडिअ खालामबाय आरोना नायलांफाबाय थादो लोगोफोर लोगोफोर थ'दो दिनै नार्सारिनि फार्स्ट डेनि थाखाय एसे डेक'रेसन खालामदों आरोना फार्स्ट डे नालाय गथ'फोरा दिनै फार्स्ट माने स्कुलाव फैदों नालाय बिनिखाय सरस्वतीखौबो एसे माने धुप आरि सावनानै दोनना होदों ओमफ्राय आरो लोगोसे माने माइरं एसे होनानै माने बयखौबो दांहोदों आरोना माने आंबो बेबायदि नुफ्लाङाखैमोन आरो दिनैसो नुदो ओमफ्राय रुमा माने माबा खालामनाय आरो ड्रयिं खालामनानै होदों माने ओमफ्राय बेलुनदोबो डेक'रेसन खालामनानै होदों दिनै फार्स्ट डेखाय ओमफ्राय गथ'फोरा बेफोरखौनो नायनानैहा ओमफ्राय बेलुनखौ लानानै इसिबां दा दसे गाबथ'वाखै आरोना ओमफ्राय उनाव गाबगोन नामा मिन्थिया आरोना लोगोफोर दा दसे गाबथ'वाखै गथ'फोरा नै लोगोफोर दायो मेडामा रुल नाम्बार गाबज्रिनानै नामजों लोगोसे रुल नाम्बार गाबज्रिनानै गार्जेनखौ लानानै सासे थांनो होदों आरोना मानो होनबा गथ'फोराथ' थांनो रोंखाया नालाय रोंनाय नंखाया दायो ओमफ्राय सासे थांनो होदों ओमफ्राय सरस्वतीखौ एसे माने खुलुमनो होदों आरो ओमफ्राय नै बेबायदि माने
मोनसे वार्ड बुंनो होदों आरो ना रोङो रोङा नायदों आरो ओमफ्राय आङो गुबुननिखौ आं भिडिअ खालामनो हायासै माने हामाबो नाङो ना भिडिअ खालामबाय थानो ओमफ्राय जाहा नननखौ एसे भिडिअ खालामबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो जाहा ननआ गियाखै आरो ना बयजोंबो एसे फ्रियानो माने सोंनायफोरखौ बुंदो ओमफ्राय आं इनिखाय माने एसे मोजां मोनबाय आरो ना फार्स्ट डेयावनो माने एसेबाबो माने लाजियाखै गियाखै गाबाखै नालाय बिनिखाय आङो मोजां मोनबाय आरो ना दिनै ओमफ्राय बेबायदिनो नायलांफाबाय थाबानो नुसिगोन आरो ना दिनैनि दिना माबायदि थाङो लोगोफोर नायलांफाबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै दिनै ना गार्जेन एलाउ खालामदों आरो ना फार्स्ट डे नालाय बिनि थाखाय गार्जेनफोरखौ थाफानो होदों बिनिखायसो भिडिअ खालामनो हाबाय दिनै ओमफ्राय जोंहानिया ननआ जि दुस्थुखा आरो ना गुबुन गथ'फोरा एसेबां दुस्थुखौनो खालामाखै जाहानिया एसेबां गियाबो नालाय ओमफ्राय आरो स्कुलाबो माने बिब'दो मालाबा फैनाय जाखायो नालाय बिनि थाखायनो गियासै ओमफ्राय बिसोरखौ लाइनाव थानाय आखाइ खबजबनाय ओमफ्राय बेफोरखौनो माने फोरोंदों आरो ना माने ज' गसं बेफोरखौ फोरोंबाय थानायमोन लाइन खालामनानैहा ओमफ्राय बेखौनो आङो एसे माने भिडिअ खालामबाय आरो दिनै मानो होनबा दिनै चान्स मोनदों नालाय जोंखौ गार्जेन थानो होदों लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि दिना मोजाङै मोजां थांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो ननमुखौ टिफिनबो जाहोखांबाय ओमफ्राय दायो बिसनिया सुटिनि टाइम जाबाय आरो ना लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय